खुलुमबाय बयखौबो एमसिएलए दिलीप कुमार बर'नि भाइरेल जानाय मोनसे कल रेकर्ड एमसिएलए दिलीप कुमार बर'आ गावनि जानानै थांनाय जाथायफोरखौ जानबुंनि गेजेरजों सासे लोगोनो फोरमायहरनाय कल रेकर्ड नोंथांमोना गोबाङानो खोनाखाबाय जानांगौ जायफ्रा खोनाखाबाय नोंथांमोना नायाब्लाबो जासिगोन समखौ ओरैनो दा हेगारहर आरो जायफ्रा खोनायाखै नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन दा बिनि सिगाङाव आङो फंनैसो बाथ्रा बुंग्रोनो सानदों रायजोफोर एमसिएलए दिलीप कुमार बर'नि जायगायाव गुबुना टिकेट नागिरदोंमोन जानांगौ दा गुबुना मोनैनि थाखाय एमसिएलए दिलीप कुमार बर'खौ बोरैहाय गावनि मासिनिफ्राय बोख्लायनो हागोन बैफोरबायदि साननानै एमसिएलए दिलीप कुमार बर'खौ इउपिपिएल दोलोनि सोद्रोमाफोरानो बेबायदि फासायदों बायदिखौसो आङो साननानै मोनहरदों रायजोफोर एमसिएलए दिलीप कुमार बर'आ गावनो रोखायै बुंदों जे जोंनि मानसियानो बेबायदि भाइरेल खालामदों होननानै बिथाङा जानबुंनि गेजेरजों सासे लोगोनो फोरमायहरदों रायजोफोर एमसिएलए दिलीप कुमार बर'नियाव जाय सुबुङा फन खालामनानै जानानै थांनाय जाथायनि सोमोन्दै खौरां लाहरदोंमोन बै खौरां लाहरग्रा सुबुङाबो एमसिएलए दिलीप कुमार बर'नि हेंथा जानांगौ बिनिखायनो दिनै एमसिएलए दिलीप कुमार बर'जों गावजों रायज्लायनाय कल रेकर्डखौ ससियेल मिडियायावहाय भाइरेल खालामनानै होदों एमसिएलए दिलीप कुमार बर'नि हेंथा नङामोनब्लाथ' बै सुबुङाबो बे गावसोर सानैजों रायज्लायनाय कल रेकर्डखौ ससियेल मिडियायाव मालाबाबो शेयार खालामनाय नङामोन नङा होमबा रायजोफोर थारैनो साननो गोनां नङा होमबा रायजोफोर गावजों गाव बेफोरबायदि भाइरेल खालामलायबाय थानानै मा जानो हारियाथ' मालाबाबो जौगाखाया बिदियावहाय खहासो दं नङा होमबा बिसोर सानैसोनि थाखायनो दिनै गुबुनाबो बुंफाजानो गोनां जानानै फैबाय आलु बस्थायाव दरसे आलुआ गेसाव जायोब्लानो गासैबो सेवफालांजोबखायो दा बेबायदि जानानै फैदों स' रायजोफोर नोंथांमोना नायनानै लादो एमसिएलए दिलीप कुमार बर'आ जानबुंनि गेजेरजों मा मा बाथ्रा फोरमायहरदों लानानै गम मोनजोब्बाय गथ'फोरासो बिसोरनियाव सानैनियाव लाइसेन्स लानाय दोङो बेखौ बाहायदो खैजनमोन बिसोरलाय बिसोरो 7 जनसो दोङो ओमफ्राय आइजो फिसा फिसा खानै आरो बिसोरनिनो आरोना आइजोआ बिसोरनिब्रा आंलाय मानो थांनोलै पागलालै बेयावलाय ओमफ्राय फैसाखौ बेसेबां होखोमोनलाय आंथ' 3 लाख माबा थाबायना बै लेबार पेमेन्टनि औ केस बियो ना केस ओमफ्राय बै माबाया थाबाय आंनियाव दंजोबो नै थयथ'आ स्केनाराव 3 लाख उफाय गैयाना आंथ' बासिना फैनांगोन ना आं सानदो बेनिफ्राय मारैबाबो बासिना फैनांगौ आरो दा 1 crore नांगौ दा खानथामनि उनाव होनांगौ ओमफ्रायथ' आरो गावसोर आरो आंथ' सिनाय मोनजोबखाबाय ओमफ्राय बै तथ्य दा आं इदखौ लानानै एजारबो होबाय दा एजाराव मोनसे जिनिस सिपामिया बुंदो माबाया एसपिया बुंदोनो दा बै माइनर गार्ल जाहैबायना माइनर नामा दाथ' नुनायाव एरखम माइनर आंथ' आरो मिथिया जानोबो हायो मा जानो हायो नङा बे उन्दैया जि भिडिअ नुदों बे माइनर नामा माइनर ना दा बिसो मिडिया बुंदो खिन्थु माइनर मा बैसोआ बेखौथ' मिथिलाना दा बेखौनो बुंदो जुदि केस जायोबा नोङो दांदो दाङा ओरैबाबो नोङो अलरेडि माबा जागोन बेनिखायनो बे रखम केस खालायला बिसोरखो दमन खालामनाय जानोसै एरखम माबा मोनसे थांखि लादो आरो प्रखाखना बिसोरखौथ' बै जन्थु एजाहार आरो बैखौथ' आं लिरजोबना एजाहाराव दिनैया थानायबा आं देखायजोबना होगौमोन बेखौथ' सानदोंमोन जोङो दाथ' आरो चिफ सारा बन्द'खौनो खालामना होबाय ओंखायनो आरो बेयाव थानाय बेब'स्था खालायदोंमोन फैबाय आं हराव 2टा बाजियाव मोनफैबाय आरो मथु उरुनो हाबावनो आरो दाथ' उपाय गैया बदनाम जाबाय हरै समस्थियाव थांफिनबाय ना फैबाय आङो अके दा समस्थिनिफोराबो दा बहुतआथ' आरो इमप्रेसनफोरा बेलेग आरो इउपिपिएलनियानो बारा जरित जाहैदों टिकेट मोनिफोरा बा किसुमाना टिकेट मोननाय बेखौ लानानैबो पलिटिक्स सोलिदों नामा बिराद सोलिदों बेयावनो आरो बिसोरसो उसतनि होना मेडियाव हरजोबदो बिसोरसो बै फुटेजफोराथ' एक्सुवेलि बै फुटेजखौ बुंदो 1 crore बिदोबाबो मा हरो लास्ट बिना लाबदोलै होनना सोरनोबा हरदोंमोन बेबो साला मोजां मानसिनो हराखै दा नै
जोंनि समाजनिनो होना होबाय आरो बिसोरथ' आंखौ नायनो हाखाया ओरैनो बैयाव जाहैजोब्बाय केसफोरा जेबो नङा डेन्जारलै माने मानसिनि हिंसा बागान बानायदो बेयावबो हिंसा नैयावबो आरो जेबो बानायाखै मोजाङानो जादो हिंसा ए रखम आरो दा हिंसा घटनाया जानुवारियाव 2 तारिखआवनो जादोंमोन ना 2 तारिखआव जादो 2 तारिखआव जानानै एफआइआरखौ माला होनायमोन सारा एफआइआरखौ नै फुटेजफोरखौ हरबायना फुटेजफोरखौ हरबाय बेयाव फुटेज फैनायखौ खोनाबाय आं मिथिबाय फन खालायबायना नांगोलनिफोरा उनथ' उपाय गैया आंथ' दा बुस्थुखौथ' माबायाव लामनांसिगोन ना आइनाव आं सानदोंमोन आं खालायला माला जोंनिनो मानसि थांबाय आरो 6 लाखआ नुलायबाय हानाय जायो बिसोरदोबो मानथो गाज्रि जानो होननानै बेखौ साननानै आं थाबायमोन बेनिफ्रायथ' उपाय गैया दाथ' भाइरेल खालायथारबाथ' आङोथ' माबा मोनसे होलांनांगोन आंनि एभिडेन्सफोरा दंजोबो बिसोरनि मेसेजनि एभिडेन्स दङ बिसोरनो मा होनो भिडिअ रेकर्डिं दङ बेफोरखौ आङो उनाव नोंनाव होमबा मेसेजावबो बिसोर फैसाखौ बिहरबाय थादोंमोन आरो ना पुरा दंजोबो ना स्क्रिनशट दोङो ओमफ्राय 3 लाखखौथ' बिसोर केस लादों ओमफ्राय 3 लाखखौ स्केनारजों लादोंमोन स्केन बिनि कमल मुसाहारि होननाय दोङो आच्छा बे रखम आरो दा कमल मुसाहारिया सोर बिलाय सिनायखायो नामा आं सिनाया बिखौ बिनि स्केनाराव माने लाबाय आरो खिन्थु बिनि बै एकाउन्टाव लादों आरो ग्रुपाव कमल मुसाहारिखौबो फासायबाय थारमाने कमल मुसाहारिया बाहाय बुंबाय थादोंमोन बारा खालायनांलालै बेफोरखो बारा खालायनांलालै ड्राइभारखौ बहुद फैबाय धै मानसिखौ फैया हारिदो हारि रिनबाय हानाय मानसिखौ इखौबो फासायबाय बिसोरो स्केनारखौ होननानै ड्राइभारखौबो बुदोंना बुदो इखौ दा मा बुंनो आरो नोंखौ फैदोंमोन नामा आंखौ बारा फैयाखै ओरैनो बिखा हमनानै जांख्रिदो आरो माबाखौ देखायदों आरो ना बेथ' आरो गंथाम ना गंब्रै देखायदो ना खुगा मानि सोना होयोना बिसोरो गावमारगोन सानबाय हाग्रायावथ' आं गावमारसिगोनलै बिसोरो होनना सानदोंमोन आं तथ्य दंजोबोथ' आंनियाव बै खोथाया एभिडेन्सखौ जाहैबाय लानानै ओमफ्राय एसपिआबो बुंबायनो चिफ सारखौ बै माइनर जाहैबाय दा केसखौ खालायनाया होबा दा जुदि बेलेग जागोन माइनरबाथाय गोबाव जागोन केसा एसे माने बे बेनिखायनो बैसोरथ' आरो बेलेग एजाराथ' बिराद स्ट्रं होदोंना आं दा दिनै देखायजोबगौमोन आं नोंनो ओमफ्राय दाख्लै जोङो बै मेसेजफोरखौ होजोबगौमोन आं बुजिबाय औ बे नङा बेखौ क्लियारिफिकेसन होनो हायोबा मोनसे मोजां जागौ नङा दाथ' चिफ सारा बन्द'खौनो खालामना होबायना बेखौ मिडियानिफ्रायबो आरो जानगाराव था होनबायना आच्छा दा बुंबाय जे खालायनांगौ खालायखाबाय दा बेखौनो नोङो स्रि स्रि आरो ए रखमनो खामानि मावबाय थादो आरो जुदि बिसोरो बारा प्रेसाराइस खालायबा नोंखौ जेनेबा जों बयकट खालायनाय हिसाबै ओरैनो देखायथारना दोनसै ओरैनो आरो पार्टिनिफ्राय माने ओरैनो आरो माबा हिसाबै खिन्थु मथो नागारनो खिन्थु आरो बेखौ खालायथ'ना देखायगोन आरो खिन्थु खामानिया स्रिं स्रिं मावबाय था ए रखम आरो केसखौबो जेनेबा नोंखौ किडनेप खालामनाय बायदि खालामबाय फैसा दाबि खालामबाय बे बुस्थुखौ माने सिरियास लानांगौमोन आरोखि एक्सनखौ थाब लानांगौमोन नङा होमबा घटनाया एफआइआरआबो थाब जानांगौमोन स्ट्रं जानांगौमोन एफआइआरआ बहुत स्ट्रंथ' आच्छा आरो घटनाया उदालगुरियाथ' खालायबायमोन खिन्थु बै सनितपुराव जाहैदोंना बै एसपिनो हैनायाव एसपिआबो दिनै खै थारिख गाबोनसो लोगो हमनायनि बाथ्रा बुंबाय मानो होनबा एसपिआ थारमाने हेमन्त बिश्व शर्मादो दोङो आरो आच्छा दा केसाथ' मैया भाइरेल जाजोब्बाय जागोन बिसोर मा मावो दाथ' आरो दा आसाम गभर्नमेन्टआबो मिथिजोब्बायना बेखौ सानबाय जि जाबाय थांबाय आरो बिसोरनो होबाय 6 लाख दे होनना स्रि जाना दङमोन आं ओमफ्रायथ' दाख्लै भाइरेल जागोन मागोनसो आं एजारखौ होबाय खिन्थु एजार होनायनि उनाव आरो बिसोर होदिया जोंनि समस्तिनि मानसियानो दांना होबाय इउ पि पि एल नियानो दांना होबाय आच्छा मा खालायनो आरो भेरि आनफर्सुनेट मावना जाथोलै एमसिएलए जाथोलै बिसोरो दा आरो बेबायदिबा जाय होदों बियो नेक्स्ट टिकेट लुबैदों दा फैबाय थानायाव बेबायदिनो खिन्थु देरहानाय लाइनाव गैया थां दाबोथ' माबा मोनसे थायोना थाया होमबा दा सेम पेटिथ' द्र' जागोन ना दा बयबो दा मिथिगोन मैयाथ' बहुद जोंहानि न'खरनि मानसिफोरानो बिराद रागा जोंना दोङो आंखौ
हिनजावानो गैया मा गैया बियो साला बे हटेलाव बिदिथ' जाखागोन न'खराव जागोन बाहेरावबो जेला माबा जाबाय नालाय फन खालायना जि दंखियो न'निफ्राय आंखौ साला नों हिनजाव गैया ना मा गैया बै फिसा फिसा हिनजावसाफोरखौ नों हटेलाव लांनानै सेक्स खालायदो नों आंबो रायलायगोन दे गाबोन दा एक्साइटेड जाना लाब गैया बेबो जौ लोंदो फाग्ला जादो फिसाला जौ लोंदो आंनि फिसाला आतसा फाग्ला जादो सनमाननि खोथा थायो रेपुटेसननि खोथा थायो नङा होमबा एसे बोरैबा मोनखागोन गासिबो बेनो ना बहुत जादों जोंनियाथ' जोंहाथ' ओंखामानो जायाखै मैया हिनजावा मिथिखानायसोमोन हिनजावखौ बुंदों आं बयखौ फिसाजोआबोथ' मिथियामोन गुवाहाटियाव दोङो दे जेबो नङा थांना थागोन जोङो आं जिउआ बाय गोरा लावगोनसोलै मिथिजानाय जाबायब्रा जेबो नङा बेलाय राजनितिकआ सिगांबो दाउब'नियाव बिराद भाइरेल जाबाय दाउब'बो ना खननै जाबाय नैयावथ' आरो बेलेग धरननि भाइरेल